हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउट्यूब चेनेलावहाय दिनैहाय जोङो चिराङाव थांफिनसिगोन उदालगुरिखौहाय गालांनानैहाय दिनैहाय आंनि बिहाव बिखुनजोखौ गालांथ'नोसै ओमफ्राय बुरियाबो गावनि असे बिमा बिफाखौ गालांनानै जोंनावहाय थांफिनसिगोन दा जों एसे रेडि जानोसै लोगोफोर ओमफ्राय आं दा कारावहाय एसे माल माथा सोग्रोनांगौ दङ दाख्लैहाय बुरिखौ लांफैब्ला होनाय गिफ्टफोर दंमोन ओमफ्राय आथिमंगलावबो होनाय एसे गिफ्ट दंमोन आरो लोगोफोर बेखौ आं कारावहाय एसे सिखाना लाग्रोनोसै ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआ मा मा हरदों लोगोफोर आं नोंथांमोननो दाहाय देखायगोन नोंथांमोना बिदिखौहाय जोबजासे नायलांबानो जाबाय सिगांग्रो आं कारावहाय एसे माल माथाफोरखौ सोना लाग्रोनो लोगोफोर दै दुबाई जायगा दुबाई क्यों घूमने बेरायनो तो एसे जाबना लाग्रोनोसै लोगोफोर नै गिफ्टफ्रा नै बयदि मोनो आरोना जाबा बे सिङाव मा मा दं दाहाय न'आवसो देखायगोन जोंसो जोंनि न'आवसो दिलिखायो थिखोनो हाया बिराद माबा दं न'आवहाय मा होनोमोन नोंसिनिखौहाय खल' दैहु खलं खल' खल' खल'खौ मोननैल' लानोसै मोननैल' नांगो मा बाखिखिनि गालांजोबसै खल'खौ लाखादो मोननैखौबो बिदि आरोना औ ओमफ्राय थिंख्लांखौ महा सोखोथाय आं गेलेनो थांनायल' ओंखारदों माथो गाथोनाव ने गाथोन माने मा दैसा दुगैग्रा गाथोन दुगैग्रा गाथोन बेयो दाख्लैहाय गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय नै लोगोफोर माबा केकनि गोजा बेफोरो सुग्रा माग्रा नैबो दंबावोसो नै सिलाय बिफा कुकार मोननैबो कुकार इयाव जाबनाङा ना इखो थोगोन इयाव औ थोगोन दा बे बेगाबो बेग दंबावो ट्रलिखौ मा सोगोन ट्रलिखौ गो ये लायग्रोदो नोङो अ इदि गिदिर गिदिर ओइ गिदिरसिनखौ जाबग्रो सिङाव बेखौ साउन्ड होनांगोन ने मेसिन सिनाय गिग्रेबगोन इबो रेजेंसो ना बेखौ साउन्ड होनांगोन केक माबाग्रासो बेफोरखौ दोनसिन जानाय नङा थफिफोरा सिखां सायाव गेग्रेबगोन मा पेपार बेफोरो थफिफोरा थफिफोरखौ सायाव थिखां बेबो गायगोन ना नङाबा फुल लडेड आरोना लोगोफोरनि दा माबा गान्दु गुन्दु मोनलायलायो संसार जानायनि नालाय हिन्जावनि मोनसे आंनि मोनसे फुल जाजोब्बाय दा नै लोगोफोर जों दा ओंखारबाय ससे सालायजोंखाबाय नै जों माबोरै मोनदों दुखु मोनदों नामा दुखुबो मोनदों मोजांबो मोनदों बिराद दुखु मोनदों ने नों मामिखौ गारबोबाय ओमफ्राय जोंजोंहाय बाबाबो फैफादों नै जोंना नै माल माथा गारिया सिगाङावहाय नायलांगासिनो गलांगोन मागोन साननानै जों उनाव दङ जों नायलांग्रा जाहैबाय आरो गलांगोनबो जानांगौ ना बोथोराफोर ने ओरैबो गोग्लैनो हागौ ना नुहुरा रावबो बारा मावाखै मेट्रिक्सआ जेबो नङा दे फ्रिजआ मावा दुखु मोनो आं केक दोननायाव एवनो दोना ने आंनि ड्रेस गोदानाव केक होनोसै बेयावबो बुंजोबखाबाय लोगोफोर नै कार सिङावबो फुरा माल माथाजोंनो बुंफबजोब्बाय सासे मानसि फैफादेरबा मा हाजिरायगौमोन नों बामनांगौमोन बेयाव फाहामजाया बिदि एफा गोजान बेयावबो जानो नेक्स्ट टाइम आंनिखौ जागोन मारामखौ मारामखौ जायो नोङो अखाना गार गारा बेफोरबायदि गोथाव जायो मारामासो ओरैबायदि गोथाव गोदैखा लोगोफोरनि बे बैग्रिया मेसिन दिया बैग्रिया बेगरा हाबलांबाय
goलाव एवरा हाबलांबाय रायलायनाया बैख्रि गनानो ट्राप हाबलांबाय उदै सिङाव आं दैलोंसै आं बेगरखौ लांफैनो हाया बे फिसाखौनो ओमफ्राय दिनै गोलावानो हाबलांबाय जेबो मोनाखै दा बोनां थांबाय नामा नै आरो लोगो मोनबाय नै नोंनिया बिसरा एखे जाबावलायबाय नै नोंनि दखनाजों औ गोमोनाव थायो नामा बेसर बिबारनि दखना गाननानै मोज्लाय जानजियाव मा दैहु गैया मबाइल लानानै समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुंबांबां समायथारदों आयौ लावगिगि masih gaji lamanya lah berkecing lain deh. Tuh yang ce, lamanya. Baru kum lama aja lah berkecing ke anaknya mana sini lah. Baik selama aja lah berkeluar. Disirah ya. Ma baik selama aja lah berkeluar. Di kuno soi kan macamnya, siapa jalannya mal mata pra. Bengtolau sopaiबाय लोगोफोरजोंनो 416 जाबाय माबोरै मोनदों गोसोखौ बिनानाव बेंटलावबो बिदि ट्राफिक जालायखासै ने ट्राफिक जालायखासै दिला ओंखाम उखैना हाले बेट्रिल' हाबाय हिनजावानि आयो कय घन्टा गाखोखो 4 घन्टा 5 घन्टा जाबायथ' 5 घन्टा ने 5 घन्टा जाबाय जों लासै फैनांबायना बे मालगारि दंखाय लासै फैबाय दा मोनफैबाय आरो बेंटलनि बोरै जाखोलै आंनि लुकिं ग्लासआ नै माथो मैला जाजोब्बाय नोंथो फैगासिनो दं जोंना हनै मालगारिया फैगासिनो दं लोगोफोर जोङो दा नै न'आव सफैबाय नै जोंनि न' मोनफैबाय Ber. Nih, amnya fैबाय nih amnya. जों सफैबायथ' सफैबाय जों. Aja sana. बे माबा बिनानावनि थांखादोंमोन ना जोंनाव औ थांदोंमोन औ दा होजोंसो बोख्लायगोन बै न' मोनसेयावसो औ बै माथो बिमाने बोरै जानांगौ बिनानावा बेनो माबा बैखौ मा जागोन आंबा बैखौबो बिहावनो जागोन दा बैखौ ने बाबा बेखौ आं फंबाय जाहैबाय औ फिसाला नालाय बिहावनो जाहैबाय औ इयाव दं बियो ओइ आर'नाइ गाननो दे हरदो दे फंबाय जाहैबाय माने इउरिया हासारनि लाफा जायोना दायो ओंखाम जाखांबाय लोगोफोर नै बे दखाननि न'आवहाय ओमफ्राय दा थांसिगोन जोङो फुराना न'आवहाय माल माथाफोरखौ बोख्लायहैनो ओंखाम जानानै माबायदि मोनखो गोजोनबाय दा औ हाब माथो गेटना खेंखानोसो गबाय नों सना दिनैहाय गेट खें गबाय मालाय मामिया खेंना गालांखादों हेपि सफैबाय जोंना माला सफैबाय बोख्लायसिगोन दा मय दोननो खोथादो मा मोनदों बाबा फैनानै मोजां दा थान्दा मोनदों बेयाव एसे गुसु मोनो दा गय बागानफ्रा दै दंना औ दै होयो थान्दा मोनो थान्दा होयो औ दा मोजां दा बोख्लायनोसै दै होबाय नालाय टेबोला जेबो जाबाखै दा
मा रायलायसिन दे इसनि बिहामजो बिखुनजो मा रायलायसिन ममे दिनै खोथा जोबखादो दे बेखौ बोख्लायजोबगोन लासै लासैनो लेबु नै प्लास्टिकआ जिला बजाया ने साइडजों दोनथ'दो बबेजोंबा नै टेबोला नै जिगाबफोरानो जों बिराद मोजां लाबावदोंसो खेदोंना टेबोला टेबोला साहोनो मोजां जाबाय दे बे अन्थाइसो पेपारा दा औ माथो खालामनाय न'आव लानालाय फ्रिज औ साइडआव दोनखादो बेखौ दे दे दोनथ'दो दे औ दे इयाव बोदों जायो सिङावहाय औ खनायाव नै बेसो गेलेजागोनदां ने नैबेसो नैबे उन्दुग्राया सिगुननि गोजाना सिगुननि गोजाखा ड्रेसिं आयना बेखौ सोखानाय सिङाव हा खनायावनो बेखौ माबा फुथुनानै दंथ'दोलै गाहायाव सानै थादो Adria. Hả? Nangai dengan nang. Ayo. Kau thấy cái nào mà? Hả? Nang sao đấy nang? Nang kau thấy cái nào mà lấy bị bal kau thấy cái nào mà bị? Nếu mà đang chơi thế này. Ang nunu bokeh pun dah sih nudeng. Ang nunu bokeh pun dah sih nubai. 맛을 보이는 시 비례고 팔아요. Thằng nào? Bà khổ, ai đang khổ? Ủa, chỉ cần này. Ôi chị con này à? Chị nữa. Wow, unboxing. 그렇지. 사비오네. 와우, 마트 비발 그냥라까. 너희 비발 그냥까? 내 갱사이? 와우. 비주얼이 이시오는 시 바이.